देहायावथ' एसे उसुबिदायानो दङमोन बियो। खर'आ बारा माबा गैयामोन आरो साननो हायामोनदां। सोरांजुलि गामिनि धोरोमसुला बसुमतारिया गोमानानै दं। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय सोरांजुलि गामिनि धोरोमसुला बसुमतारिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दं। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय सोरांजुलि गामिनि थागिबि चक्र बसुमतारि आरो साबित्री बसुमतारिनि सासेल' फिसाज्ला धोरोमसुला बसुमतारिया थांनाय बोसोरनि आगष्ट दाननिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला धोरोमसुला बसुमतारिया हरनि 1 रिंगासो समाव न'निफ्राय बायजोआव ओंखारदोंमोन आरो बै समनिफ्रायनो गोमानानै दं। फोरमायनाय बायदिब्ला सिगाङावबो बेबायदि गोमाखांबाय आरो गाव हारसिंनो न'आव फैफिनदोंमोन आरो दा फिन थांनाय आगष्ट दानाव गोमाफिनबावदों धोरोमसुला बसुमतारिया। धोरोमसुला बसुमतारिखौ गोबां जायगाफोराव बाय बाहागिफोरनाव आरो लोगोफोरनियाव खौरां लासेयावबो दिनैसिमबो जेबो खौरां मोनाखै। बिनिखायनो सोरबाफोर धोरोमसुला बसुमतारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 8812853721 एबा 9365526471 जानबुं नम्बराव कल खालामना न'खराव खिन्थाहरनो खावलायहरदों दुखुथिया बिमा बिफाया। बेयो न'निफ्रायनो ओंखारलांदों हरनि 1टायाव। बाहेरायाव ओंखारदोंमोन मानसिया, ओमफ्राय बिनिफ्रायनो थांदों आरो। न'खराव दावराव दावसि जादोंमोन नामा? जेबो दावराव दावसि जायाखै। जेबो दावराव दावसि जायाखै। देहायारि माबाफोर उसुबिदा दंमोन नामा? देहायावथ' एसे उसुबिदायानो दङमोन बियो। खर'आ बारा माबा गैयामोन आरो साननो हायामोनदां। सिगांफ्रावबो बेफोरबायदि जाथाय जाखांबायमोन नामा? औ, खेबसे जाखांबायमोन। खेबसेयावबो हरसे सानसे गोमादों, ओमफ्राय फैफिनदों मानसिया। दायो गोमानाया बेसेसो गोबाव जाखो? गोबाव जाबाय, 8 मासआनो जाबाय खोमा। थांनाय माबायावनो आगष्टआव। ओरैनो गोमाखांनायनि उनाव नोंथांमोना न'खरनि बाय बाहागिफोर लोगोफोरनाव खबर लादों नामा? लादों। बयनावबो लाजोबदों, नागिरदोंबो। दा नोंथांमोना मा हास्थायदों? दा जों मोननो हास्थायदों फिसाखौ। अबाफोर खना खनला दंबा अननानै खिन्थाहरगोन। बे नाम्बाराव फन हरगोन। गोमानायालाय गोमामारदों, आंनिनो बिबागिनो जायो, बिनानाव फिसाला। मानसिया न'खराव जेबो जायाखैमोन जानायालाय। माखासे लोगोफोरजों ओंखारलांनायावनो सानसे सिगां हरसे सानसे गोमागोरखादों। गोमानानै ओमफ्राय फैफिनदोंमोन मानसिया। फैफिननानै आरो नैबे लास्ट नेक्स्टआव आरो मानसिया हरनि 1टायाव गोमास्राथारबाय। मानसिखौ दा जोङो बहुद नागिरदोंमोन, नागिरसेयावबो जोङो मोनासै। बहुद हास्थायदोंमोन आरो रायजो राजा लानानैबो जों नागिरदोंमोन, दा मोनासै। दा मा खालायबावनो जों, ओंखायनो दा जोंनि नैबे मिडियायाव जों होनाय जादों। दा जाहाथे अबा कम्पानि सम्पानिफ्राव आरो अबा लामा सामाफ्राव नैबे फट'जों एडजास्ट खालायनानै मोनबाय बायोबा जाहाथे जोंनि बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरो। बिनि थाखाय आं रायजो राजासिम खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। माबाफोर खौरांफोर मोनदों? खौरांखौथ' जेबो खौरां मोननाय जायाखै। माने ओरैनो आनला सानला खोनाबाय थादों। मानसिखौ दासिमबो दङ होननाय खोनादों, थैयाखै होननानै। जों थैबायबो नामाबो सानलाय लांदोंमोन गोबाव जानाय हिसाबै। दा मानसिफोरनि खुगानिफ्रायबो आरो एसे जोङो अजा बायलङाव एसे नायनाय समाव आरो जों खोनानो मोनदों माने मानसिया गोथाङैनो दङ, सोरनिबा आखायाव दङ बायदि होननाय खोनादों। ओंखायनो दा जाहाथे अबा खना खनला दंबायबायोब्ला सोरबाफोर लोगो मोनोबा जाहाथे जोंनि बे स्क्रिन नाम्बाराव जाहाथे हरो। बिनि थाखाय आं बिमाय जानानै खावलायहरनाय थाबाय।
मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।